खुलुमबाय बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायगारना लाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै। आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै क्लियार खालामगोन। आं दिनै नोंथांमोननो लाबोदों जोङो आयुष्मान कार्ड बेमारि कार्ड जायफ्रा बानायदों नोंथांमोना दिनै बिनि बागै एसेब्लाबो नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। जायफ्रा आयुष्मान कार्ड बेमारि कार्ड नोंथांमोना बानायदों आरो जायफ्रा बानायाखै नोंथांमोनाबो बानायनो हागोन। आरो जायफ्रा बानायनानै दासिमबो जेबो बेनिफिट मोनाखै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोननो हागोन। फारसेनिफ्रायल' मोजाङै नायलांबानो जाबाय भिडिअखौ। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन कन्टिनिउ एभरिडे सानफ्रामबो। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामनांला जागायनोसै। गोबां मानसियानो बानायना लाबाय जानो हागौ आयुष्मान भारत कार्डखौ बेमारि कार्डखौ, बिनिफ्राय आरो गोबां मानसियानो बानायाखैबो जानो हागौ। जोङो आयुष्मान भारत कार्डजों मा बेनिफिट मोनगोन आं नोंथांमोननो खोन्थानि। जायफोरनाव आयुष्मान भारत कार्डआ दङ जोङो बे आयुष्मान भारत कार्ड थाब्ला जोङो 5 लाख जोङो ओरैनो ट्रिटमेन्ट सरकारि मेडिकेलनिफ्राय मोननो हागोन। बे खोथाया बेसेबां सैथो आं नोंथांमोननोबो बेखौ खोन्थालांगोन। गोबां मानसिनावनो आयुष्मान भारत कार्डआ दङबो जानो हागौ, बिनिफ्राय जेबो बेफोरबायदि बेनिफिट मोनाखैबो जानो हागौ। दाख्लै बावैसो जानानै थांनाय जोंहानि न'खरनिनो मादै जायो, बिनिफ्राय बेना गोसाथार लोमजादोंमोन, बेमार गोसाथार जादोंमोन। बिनिफ्राय बेयो सिगाङावनो आयुष्मान भारत कार्डखौ बानायना दोन्दोंमोन बेमारि कार्डखौ। जों बे कार्डजों 5 लाख ट्रिटमेन्ट फ्रि मोनगोन होननाय कार्डखौ बानायना दोन्दोंमोन। बिनिफ्राय गोबां नायबाय हामाखै बेमाराबो, बिनिफ्राय सरकारि मेडिकेलाव लांबाय। दाख्लै बावैसो जादों जोंहानिनो मादै गोसाथार लोमजादोंमोन, बिनिफ्राय मेडिकेलावबो लांबाय, गोबां मेडिकेल नायदों अब्लाबो हामाखै। बिनिफ्राय जोङो सरकारि मेडिकेलाव लांदों गंसे हस्पिटाल मेडिकेलाव। बिनिफ्राय बेयाव जोङो बे बेमारिखौ नायनो थाखाय जोङो फ्रि ट्रिटमेन्ट मोननाय जादों आयुष्मान भारत कार्ड थानायनि थाखाय। बेनिफ्राय बेना गासै थांदों 20,000सोनि गोजौआव थांखादोंमोन। बेखौ नायनाया गोबाव सम जाबायमोन, बेफोरबायदिनो सिं सालु साला जाबाय थायोमोन। बिनिफ्राय जोङो बेमारिखौ सिरियासबो लायाखैमोन सिगाङाव, बिनिफ्राय बांद्राय जालांबाय। बिनिफ्राय जोङो दा मेडिकेल गिदिराव जोङो ट्रिटमेन्ट लानाय जाबाय। बिनिफ्राय आयुष्मान कार्डजोंनो लानाय जादों दै। बे आयुष्मान भारत कार्डजोंनो जोङो फ्रि ट्रिटमेन्टखौ मोननो हादों। 20,000नि गोजौआव जागौमोन फैसाया, नाथाय बेयाव गासै बिसोरो लिरनानै होदों जायफोरना आयुष्मान भारत कार्ड बेमारि कार्ड थायो 5 लाख नोंथांमोना फ्रि ट्रिटमेन्ट लानो हागोन, ओरैनो नायजानो मोनगोन नोंथांमोना जायफोरना दङ। आरो जायफ्रा गैया नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय। बिनिफ्राय आंबो बानायबाय, आंबो एप्लाइ खालामबाय। बिनिफ्राय आं एप्लाइनि भिडिअखौ लाबोगोन माबोरै खालामो। बिनिफ्राय आंनिया जेब्ला एप्लाइआ साक्सेस जायो अब्ला आं डाउनलडबो खालामना खोन्थागोन। बिनिफ्राय एप्लाइनि भिडिअखौ लाबोगोन। बिनिफ्राय नोंथांमोना नेथ'बानो जाबाय। साननैसो सानथामल' जादों एप्लाइ खालामनाया। बिनिफ्राय आं नोंथांमोननो शेयार खालामगोन नैबे भिडिअनि गेजेरजों। जायफ्रा बानायाखै बानायना ला, बियो जोबोद जोंनि थाखाय गोनांथार बे आयुष्मान भारत कार्डआ। नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय, फ्रि ट्रिटमेन्ट मोनगोन। जोंहानाबो बिदिनो जादों, न'खराव फ्रि ट्रिटमेन्ट मोननो हादों। नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो बानायना लाबानो जाबाय। आं एप्लाइनि भिडिअखौ लागोन। आरो जायफ्रा बेफोरबायदि आयुष्मान भारत कार्ड दङ, जायफ्रा फ्रि ट्रिटमेन्ट मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय, जाहाथे बयबो मिथियो, बयबो फोथायो। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ। आरो जायफ्रा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिनिफ्राय भिडिअखौ आं गोबावजों लाबोनाय जादों, मानो होनोब्ला आंबो माखासे खामानियाव बेस्थ'। बिनिफ्राय आङो नाजाबाय थागोन बेफोरबायदिनो थाब लाबोनो, नोंथांमोना नेबानो जाबाय।